दिनै जि फुङावहाय खुहा खुदोंहाय नै निहोर गोलैजोबखादों नै बिबारफ्रानो खेस्ला नुलायलायदों मालाबाबो खुहा खुवाखैमोन नै दिनै खुहा खुजेनबाय बोथोरा सोलायबायना नायद' बिबारफ्रा ओरैबायदि मोजां मोजां बारखादोंना गोजौआवसो नै अब्लाबो सारिस'आ थानायलै मुलि लोंबाय थाना जायो खेस्लासो नुबाय माथो हस्पिटालाव फैदोंहाय जों नै टेस्ट खालामजालाबायफैदों आफाबो दङ सिथु मानिलाय बारायदों आयु अरसे सालोंनायखायसो जाबाय दा आंनि मिलसो गैखा गैया 94 सालोंनाया लोंबाय जायो नै आंनिया सुगार टेस्ट खालायजादोंमोन आं नै गैया जिर' गाहायथाराव दङ जाबायबो दा आया नायाव देखायनांगौ दायो नै डक्टरजों नायजानो हाबफैबाय जों चेम्बारावहाय हाबदो मिनिथाव गाहाय ओरैनो नायजालाबायफैदों बेमार गैयालाबो चेकआप खालामबाय थानांगौना बारायनानैबो थानो हागौना सुगारफोर प्रेसारफोर नायजादों नायजाग्रोबाय प्रेसार नायजानोसै नै गोथाव गोथाव दाउसिन बेदर मा बेदरल' जायो बेफोरबो नै हाग्रानि जुनारानो थै बहराना साहाफ्राखौ एसे खम खालामदो खापनै लोंग्रायाव खापसेल' लोंदो साया ओमफ्राय सिनिफ्रानो जा गोदै होयोना जोंनि दखानावबो नरम हो होनला संख्रिनि मानि नै जोंना लेबारनि टनिक मोनलायबाय बांद्राय थाव जायो नालाय एसे साजा मोनदों नै एसे मेडिसिन बाहायनांनायसै बेनोमोन नै जों नायजानाय साब सेन्टारा दायो रिपर्टआ मोनबाय मुलिबो मोनबाय थांनोसै गावबागाव न'आव